खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ ड्राग्सनि सिग्रोमनायाव साम्बाखौ गाग्लोबनायाव बिएसएफनि सानै अफिसारा जोखोम। जम्मु काश्मीरनि साम्बायाव समबारखालि जिल्लायाव ड्राग्स हटस्पटआव सिग्रोमनाय समाव सीमा रैखाथि फर्स बिएसएफनि सानै मावख'गिरिफोरा जोखोम जायो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला जिल्लानि सुपवाल ओनसोलनि गुजर बस्ती गामियाव सिग्रोमनाय समाव बिएसएफनि सानै जुनियर थाखोनि मावख'गिरि, सासे इन्सपेक्टर आरो सासे साब इन्सपेक्टर जोखोम जायो। जोखोम जानाय बिबानगिरिफोरखौ इन्सपेक्टर इम्तियाज आरो साब इन्सपेक्टर देवेन्द्र कुमार होननानै सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला जेब्ला बे जाथाया जायो अब्ला सानैबो मावख'गिरिया खसाब गानाखैमोन। पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायबाय। आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय नेनानै दं। खौरां मोननाय बादिब्ला सानैबो मावख'गिरिखौ फाहामथायनि थाखाय जम्मुनि एम्सआव लांनाय जादों आरो बिसोरनि हालोदा दिदोम हालोदाव दं होननानै मिथिनाय जादों। जम्मु काश्मीराव जम्मु खोन्दोनि साम्बा कठुआ आरो जम्मु जिल्लाफोराव 240 किल'मिटार गोलाव हायुं गेजेरारि सीमा दं। हादोर गेजेरारि सीमाखौ बिएसएफआ रैखाथि होयो। बे फर्सखौ पाकिस्ताननि रौनियाफोरनि हेफाजाबजों उदखारि हान्जाफोरा सीमा बारनानै हाबफैनाय, होखारनाय, फेग्रा मुवा फालांगि आरो ड्रननि खामानिफोरखौ होबथानो थाखाय बाहायनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ मणिपुराव ड्राग्सनि गिदिर जाथाय। एनसिबिआ 5.5 कौटि रांनि हेर'इन जब्द खालामो, सानै हमजायो। नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर' एनसिबिआ सा-सानजा ओनसोलाव फेग्रा मुवा बेसाद फालांगि नेटवर्कनि सायाव गोख्रों राहा लादों। मणिपुरनिफ्राय मोनसे गिदिर जब्द खालामनायनि खौरां मोन्नाय जादों। 28 मार्च 2026 खालि टि इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव राहा लानानै एनसिबिनि गेजेरजों मणिपुर पुलिस, सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स आरो आसाम राइफल्सजों लोगोसे गोरोबलायनानै मोनसे जथाय अपारेशन खालामनाय जादोंमोन। अपारेशननि समाव गंनै गारि, गंसे स्कर्पिय' आरो गंसे महिन्द्र केम्पारखौ हमदों। मोजाङै नायबिजिरनायाव 2.625 किल'ग्रामसो लिरथायनि हेर'इन गोनां 207 साबोननि केस बोखांनो हायो आरो जब्द खालामनो हायो। आयेन बेरेखा हाथायाव जब्द खालामनाय बेसादनि बेसेना 25.5 कौटिसो जागोन। बे जाथायजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ हमनाय जादों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बे केम्पआ म्यानमारनिफ्राय फैदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ गौरीपुराव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बिसायख'थि बिबानाव थिसनजानाय आसाम सरकारनि मावख'गिरिनि जिउ खहा। सार्कल अफिसार आरो गुबुन 3 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम। समबार 30 मार्चखालि फुङाव धुबरी जिल्लानि गौरीपुर मटियाबागआव हादोरारि राजा लामा 17आव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव बिसायख'थि बिबानाव थिसनजानाय ग्रेड 3 आसाम सरकारनि मावख'गिरिया जिउ गोमायो। फारसेथिं सासे सार्कल अफिसार आरो गुबुन 3 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। गुवाहाटीनिफ्राय धुबरीसिम बिसायख'थिनि मुवा बेसाद लानानै थांबाय थानाय गंसे साखा खबब्रै गारि रेजिस्ट्रेशन नम्बर WB64AD9108 नि गारिया गंसे ट्राकजों मोखांजों सौग्रावनानै जाब्रबथाय जायो। थैनाय सुबुंनि मुंखौ सापटग्रामनि तुलसीबिलनि थागिरि रमिय' घोष होननानै मिथिनाय जादों, जाय चापर सार्कल अफिसआव सिनियर एसिस्टेन्ट महरै खामानि मावगासिनो दंमोन। जाब्रबथायनि उनाव घोषआ जायगायावनो जिउ गोमायो। गुबुन फारसेथिं बे जाब्रबथायाव चापरनि सार्कल अफिसार शशि भूषण राजकुमारजों लोगोसे गुबुन 3 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो हरखाब फाहामथाय होनो थाखाय धुबरी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। जाब्रबथायनि उनाव गौरीपुर पुलिसआ जायगाखौ रैखाथि होनो थाखाय जाथायथिलियाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ बेंगली फावखुंगुर राहुल अरुण'दय बेनार्जीआ शुटिंनि समाव गबनानै जिउ गोमायो। मोनसे बिखा मावग्लुंनाय जाथाया रंजानाय मुलुगखौ सोमोनांहोदों मानोना राहुल अरुण'दय बेनार्जीआ मोनसे शुटिंनि समाव गबनानै गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जायो। बे जाथाया 25 मार्चखालि तालसारी लैथो रुगुंआव जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला फावखुंगुरा बेंगली डेली साबोननि शुटिं खालामगासिनो दंमोन जेब्ला बे दुखुनांथाव जाथाया जायो। खौरां मोननाय बादिब्ला 27 मार्चनिफ्राय लैथो रुगुंआव सेबखांनाया सोलिगासिनो दंमोन।
पुलिस बिबानगिरिफोरनि बादिब्ला सेबखांनाय जागायनायनि सिगां जेबो गनायथि लानाय जायाखैमोन। शुटिंनि समाव रैखाथि नेमफोरखौ मोजाङै फालिनाय जायाखैमोन। जाथायनि उनाव राहुलखौ थाबैनो दिघानि देहा फाहामसालियाव लांनाय जायो, नाथाय डक्टरफोरा बिथांखौ बासायनो हायाखै। मिथिंगायारि नङै थैनायनि केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो दा बेयाव पस्टमर्टेम खालामनाय जागोन। राहुल बेनार्जीआ बेंगली सावथुन आरो टेलिभिजननि सासे मुंदांखा सुबुंमोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ, इराननि गाग्लोबनायाव कुवेटाव भारतारिफोरनि जिउ खहा, सोनाब एसियानि सुबुं अनजिमाया 8 सिम बांबाय। कुवेटाव इराननि गाग्लोबनायनि उनाव सासे भारतारि सुबुंनि जिउ खहा जायो, जायनि जाहोनाव सोनाब एसियानि दाङाबाजियाव दानसे सिगां जानायनिफ्राय गासै 8 सुबुंनि जिउ खहा जादों। रबिबारनि गाग्लोबनायाव बे सुबिदानि मोनसे सिबिथाइ बिल्डिंआ खहा जादों। मन्त्रि बिफाननि बुंथिगिरि फातिमा जवाहर हयातआ थैनायखौ रोखा खालामो आरो थासारिखौ सामलायनो थाखाय थाबैनो टेकनिकेल आरो इमारजेन्सि रेसपन्स टीमफोरखौ थिसननाय जादों होननानै फोरमायो। हादोरनि मन्त्रि बिफानआ बुंदों दि हादोरनि मोब्लिब आरो दैनि नेटवार्कआव मावफुंनाय गोहोआ जेबो गोहोम खोख्लैयाखै। गुबुन मोनसे खौराङाव दङ, हाग्रामा महिलारीआ गासै 15 BTC मासिफोराव NDA देरहासारगोन होनना बुंदों। खौरां बिजोंजों रायज्लायनानै महिलारीआ BPFआ 11 मासि देरहागोन होनना इयुन रादाब होदों, जेराव BJPआ 4 मासि आवग्रिगोन। बिथाङा बुंबावदों दि UPPL आरो कंग्रेस बायदि दोलोफोरनि गेजेराव काउन्सिलाव मोनसे गोख्रों जेंना सोमजिहोनो हानाय गोहो गैया। BPFनि गाहाय आरो BTCनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारीआ समबारखालि फकिराग्रामाव मोनसे गिदिर रेलियाव बिबुंथि लाखिदों। अल्ड मार्केट ग्राउन्डआव खुंफुंजानाय बे रेलियाव पर्बतझरा आरो बावखुंग्रि बियाबफोरनिफ्राय गोबां सुबुंफोरा नुजाथिदोंमोन। महिलारीआ BPFनि बिजाथि डक्टर रेजाउल करिम आरो रुपम रायनि मददआव फोसावदिंनानै भटारफोरखौ NDA गोरोबथाखौ हेफाजाब होनो खावलायो। जथुम्मायाव बिबुंथि होनाय समाव महिलारीआ NDA सरकार दागोन होनना गोख्रों फोथायनाय फोरमायदों आरो दाबि खालामदों दि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) ओनसोलनि गासै 15 मासिफोरखौ गोरोबथाया देरहागोन। बिथाङा बेखौबो बुंदों दि जायखिजाया राजखान्थि दोलोआ BJP, SJP आरो BPF खौसे गोहोखौ जुजिनो हानाय गोहो गैया। गुबुन मोनसे खौराङाव दङ, विशाखापत्तनमनिफ्राय मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय सोराङाव फैदों, जेराव नेभिनि सासे मावथिखौ गावनि न'आव नांज्लायनायनि उनाव सासे आइजोखौ बुथारनायनि अजद होनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिखौ चिन्ताडा रबिन्द्र होननानै सिनायथिनाय जादों, जाय INS देगायाव थिसनजादोंमोन। पल्लीपल्ली मौनिका मुंनि आइजोआ बिथांखौ सिनायोमोन आरो बिसोर गोबां बोसोरनिफ्रायनो सोमोन्दोआव दंमोन। रिपर्टनि बादिब्ला 2021 मायथाइयाव मोनसे डेटिं एपनि गेजेरजों लोगो मोनदोंमोन आरो उनाव मोनसे सोमोन्दो गायसनदोंमोन। बिसोर नोगोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव नेमबादियै लोगो हमलायोमोन। जेब्ला रबिन्द्रनि बिसिया न'निफ्राय गोजानाव दंमोन, अब्ला बे जाथाया जादों। बिथाङा मौनिकाखौ गावनि न'आव लिंहरदोंमोन, नाथाय लोगो हमलायनाय समाव नांज्लायनाय जादों होननानै खौरां मोन्नाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बाथ्रा दान्थेलायनाया गोब्राब जादों आरो रबिन्द्रआ न'नि सिङावनो बिखौ बुथारदों। उनाव रबिन्द्रआ गावनो पुलिस थानासिम थांनानै दायखौ सिमान लायो। बेनि गेजेरजों पुलिसआ थाबैनो गुवारै नायबिजिरनायखौ जागायनायाव मदद मोनो। जेब्ला पुलिसआ न'आव सौहैयो, अब्ला गोथै देहानि अंगफोरखौ रेफ्रिजारेटर सिङाव आरो गुबुन गुबुन जायगायाव दोनथुमनाय नुनो मोनो। सोंनाय फिननायनि समाव बिथाङा दाबि खालामदों दि बिसोरनि गेजेराव गले-गले नांलायबाय थायोमोन। बियो बेखौबो बुंदों दि बियो बिथांनिफ्राय रां लादोंमोन आरो गावनि बिसिनो गावनि सोमोन्दोखौ फोरमायनो हुमखि होदोंमोन। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो मोनसे स्पेसियेल हानजाया दा गोबां फोरमानफोरखौ नागिरगासिनो दं। बिबानगिरिफोरा खोथा होदों दि बेनि सायाव आबुं नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो आयेन बादियै गोख्रों राहा लानाय जागोन। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।